बानायनाय सोलोंगोनसो दे नायनि माबायदि जायो। Finally daso sarang bro जादों बरिया होफैनांगौ र' मोनग्रोबानो थाब थाब मोनदो मोनग्रोथारल' नों बहा रानदों बरिया फाइनालि मोनमारबाय दे पारफेक्ट जाबाय दे बावले थाथ'नांसिगोन बेखौ ya tuh Tania auren yang sigulo tuh bidilah colo auren sih gorong ntar kusan gue kudu nilai nanti bodia tuh bodia kan